होनदों जोंनि न'आव थांदों? औलै ओमफ्राय नोंखौ लोगो मोनाखै नोंसिनि आब'आसो दंमोन ना रायलायनानै फैबाय आं नोंखौ सोंनानै मानो थांनांगौ नों जोंनाव? थांबाय आरोलै नों माथो फनबो हमा रायलायाबो बेखायनो थांनायदोंमोन आं मा जाखो नंनानै फनाबो बन्द'मोन नालाय नाय आब'आ मा साननांगौ सासे नों दा दाउ बयलार बेफारि जानानै आंनाव जोंहानाव मानो थांखो नोङो हो? जेबो नङालै माथो सानगोन आरोलै जेनेबा नोंनि आब'आ आंनिफ्राय दाउ बेदर लाङो होननानै अब्लाबो मा सानगोन आब'आथ' बेखौनो सानगोन ना जे माने नोंजों मा बेफोरबायदि आंहा मा सोमोन्दो दं होननानै मा ओमफ्राय आं नोंनि सना जानानै नोंनि जिउनि राजा जानानै नोंसिनाव थांनो मोना नामा आं दाउ बयलार फानखो माथो जाखो दिनै होमबाबोथ' नों खुसिसो जानांगौ दाबो नायलाय दख'ना गोदान होनो फैलायलायबावबाय आं नोंखौ दाब्ला एसे खोथाखौ सानै हयै बुजिनो नाजा आरो बुंनो सोलों जेबो नङालै लोखि माथो जानोखाय नोंसिनाव थांदोंथ' जेबोथ' गोरोन्थि खालामाखै आं नों आंखौ मानो गाज्रि मोनखो दिनै नों फन हमासै नालाय आंथ' थांखानांगोन ना नोंखौ खबर लानो थाखाय आरे दाब्ला नों बेफोरबायदि बुंनानै जोंहानाव बिदि थांबाय थाब्ला बोरै जानो आब'आ एसे सन्देह खालामगोन ना आङो फन हरखायो सम मिलायबानो माने आंनि फना आरो मैया बारहुंखा फैनानै चार्जआनो गैखायामोन दा औलै लोखि फोथायबाय दे ओमफ्राय मा लादो दख'ना लानो होननाया नोङो आं जेबो बुंबोखायाखै नोंनि आब'खौ दाउनि बाखि दं नामा होनना बुंबाय दंमोन नाथाय आं बुंदों जेबो नङा दे आं उनाव माबासिगोन होननानै रायलायसिगोन होननानै दे जाबाय दे नाथाय दाब्ला एबार नेक्स्ट टाइम नों बेफोरबायदि डाइरेक्ट थाङा दे जोंहानि न'आव जागोन दे उरायना जागोन ओमफ्राय दिनै दख'नाखौ लामारसै बिदिबा दाब्ला उरायनासो आं उरायना दाउ बयलार बेफारिबाबो जेबो नागारखाया आङो माने फैसाल'सो नांगौ दा आंनो बयफ्रेन्ड जायो माथो जानो बेदर मोनजायो माब्लाबा फ्रियावबो बेदर लांनो मोनो नै दख'नाबो होबावबायसो आसोला दे आब'आ सोंबोला आं बुंना होसिगोन नोंनि दाउनि बाखि दंमोन बेखौनो नों सोंनो थांदों होननानै ओमफ्राय नोंबो बेखौनो बुंबानो जाबाय मिथिबाय औ जागोन दे उरायना दे टेनसन लानाङा जेबो सिरियास खोथा आं बुंबोखायाखैना लादो माखौ लायो लानायाथ' आङो बैसागुनि बरियाखे गांसे लानोसैहाय दाब्ला नों मोजांखौनो आंनो बायना होदो जागोनलै सना उरायना नोंनाव जेखि गाना समायखागोन दा समायफ्लेगोन थेंक इउ नाथाय र' बायग्रोनोथ' हो फसायनोथ' हो फसायाबा आङो आरो दस्रायाव नायबावगोन जागोन दे नों जेराव नायबानो जाबाय अके दे उरायनो दाना फसायदो दे माखौ लायो नोङो सासेनिफ्रायथ' बख्ल'नो हासिगोनलै नै आंनि दिनाना बिदि बख्ल' जानायजों थांखायोलै आरो आं मजा नांखायो रावखौबोथ' बिदि सिरियास लाया थेवबो फैसा जानायनि मजायानो आलदा आरो फ्रियावनो नै नाय न' दाउ बेदरनिफ्राय लानानै आरो दख'ना मोनबावसिगोन गस्ला ओइ माबा दाब्ला आब'आ जुदि आंखौ दख'नाखौ लांनायखौ नुब्लाना आं बुंगोन आङो सासे लोगोनिफ्राय लाथ'नानै लोगोनि बाखि फैसा लानानै ना आङो बायदों होननानै नङाबा आंखौ गाज्रि मोनगोन ना बियो सोरनिबा सेंग्रा मोजां मोननायनिफ्राय लादों होनबोला ना ओइ सना बेबायदिथ' नङा माने नों मा बुंबानो जाबाय बाट नोंनि आब'नो ओमफ्राय नोंनि बाजैनोबो एसे गांसे लांबानो जाबायना आं बिसोरनो लांथ'नो हानाय नङा दे सना मानो होनना बुङोब्ला ना बिदि लांबोला एसे दाउट जागोन ना बेखायनोसो आंनि थाखायल' लागोन आङो अके बाजै गैयामोनबाथ' आब'नोल'बा माबा मोनसे बन्दोबस्त जागौमोन दा बाजैबो दं बाजैखौथ' नों मिथिखायो बेसे गाज्रि जोंना ओइ सना मालाबाथ' आं उरायना नोंखौ सानलायलाङो नों आंखौ सिरियास लागोन ना लाया नाथाय वाट जेबो साना नों बेफोरखौ जान सिरियास लाया जायो सोरबा नों जेरैखि जाया मानो आंनि दाब्ला सना नों बायदियाथ' आंखौ मोननो सिमांल'सो नुनो हागोन मोगथाङाथ' जाखाया नालाय सरि दाब्ला नोंखौ खालि बाहायोल' आं दायो एसे समायना सिख्लाखौनो मोनफ्रांगारबायलै आं दाब्ला आंनि सनाया जेखौ हास्थायो बेखौनो होथारगोनलां दे सिस्टार माखौ लायोब्रा खोन्थादो नै नानि लादो मोजांखौनो ओइ फंबाय मोजां बरिया देखायलै नोंबाजैनो नै जागोन दे आदा जागोन नै नायदो होमबालाय बाजै ओइ दाब्ला हाथाय बाजार मानि नों आंखौ नोंबाजै माबा माबि बिदि दा होनदे एसे नर्मेल रायलायब्रा बेफोरबायदि होना ना मानो सना दुनियानि मानसिफोरा मोनथिबालाय माथो जानो जों सानैजों गोसथो खालायखाना औ थेवबोथ' ना र' नायग्रोनि दख'नाखौ आं अबेखौ लागोन बाजै मोनसेथ' नों आंखौ बाजै गाबज्रिथ'ना दे आदा होमबालाय नानि दे नायदो नै एसे दाम गोसानिखौ दामिखौ एसे देखायबानो जाबाय दे जागोन सिस्टार जोंनाव जि माबाया दाम गोसानि बेखौनो देखायगोन आं लाबानो जाबाय ओमफ्राय देखायबाल' जाया दै आंबो फसायनाय जानांगोन दख'नाया
ओइ सना माबा उरायना माने एसे सिम्पोलखौ गानबा समायलै बैसागु बोथोराव just shut up. आङो सिम्पोलानो जा जियानो जा आंनि मेगन नोजोरा जायखौ फसायगोन बेखौसो लागोन बुजिबायना बैसागु बोथोरबालाय मा जानो एसे दामि ब्रेन्डनिखौ हरबानो जाबाय दे अके बेबो मोजांमोन अब्लाबो आरो देखायबावनाय कालारखौ एसे दस्रानो जेखौ आं फसायगोन बेखौनो लानायसै जागोन सिस्टार नायदोल' आं दिरुनबावनि र' दङलै आंनाव मेरला बैसागु बोथोरनि लाबोखानाय दंजोबो गासिबो दाम खमनिफ्राय लानानै दाम गोसानिफ्राय गासैबो फसायनाय बायदि मोनजोबगोन आंनि दखानाव जागोन दे नायनोसै दाब्ला अबे मोनसेजों आंखौ माने समायसोगोन नोङो नायबानो जाबाय दै आरो फटकबो लानाय आंबो सेलेक्ट खालामनि मोनसे गासैखौबो जागोन दे लोखि समायलै नानि गासैजोंबो समायखागोन आयु माया ओरै संहोलां ओरैजाय स्रोद बोहोलां लोंहोलां बरियालै गोदैथारबो माथो आयु हाबाब बैसागुआव आंहा जेरावबो थांनांलायनाय नंलाहाय लोगोफोरखौ बेहायनो स्राय लेंहरसै आङो आरो दा अमा बेदर दरनैसो सावजानानै लोंनायमोनबाथ' दा अमा बेदरखौनो दरनैसो बोरायनाव बिहरनानै बिहरनांलाय नङालै एथ' रायलायनाया बोरै जाखो माबा दाख्लैनि आइ लाबोनाय बै स्राय हरनाय गोरान दंखायोब्र माथो अमा गोरानखौनो दा सेन होननानै थामाम लोंसैलां रखरा आंबायदि खाफाल नांगौलै आंबायदि खाफाल मोननायाबो गोब्राब आगोलावथ' बे सोरां जाम्बा लरग'खौ लाफ्लांनानै जिन्दगियानो बरबाद जादोंमोन मायाना आयौ बोरैबा गोसाथारबो माथो गोसा गोदै रोंगौलै माया दाना नों संनोबो बाबरे बाब गोदो लोंबाबो साला रायजायोमोन ना नै दाना बोराया आंना जि अनसोयो हाजार लोंबाबो खथ' अनो मालाय केयार खालामो आरो आंनो संना होलायसो होनबाबो मोजांसो ना मालायनाव लोंनो थांस्लायस्लाय न'आवनो संना होगोन आंहा बोरायनोबो आंबो लोंगोन बेनो मोजां ओइ माया माबोरै जाखो जादोंना जायाखै फालाय र' बोराय जासिगोन नै जाबाय दङ आंनि अनसुलि हिन्जावानो बेफोरबायदि अनोबालाय न'आवनो संना होयोलै गोसो जाबा ने मालाबा एसे बोराय बे गुबुनाव लोंहैलाबायनानै गोलैसोलाबायनानै थाना लाब गैयाना नांगौबा न'आवनो लों था आरो न'आवनो जा माथो नङा होमबा दे ओमफ्राय बे अमा बेदर गोरानालाय बेखौ सावहरदो होनोसै एसे खाबसे जोंहा बाराबो लोङालै ने माबाहाय बोरायहाय बिखुनजाबो एसे दहाय लोंनो होन्दोंमोन जमा लोंसै र' दा आंहा नै एसे साखिदों आरोहाय गोसा जाथारदों बरिया जामारदों मोजाङानो जाबाय आरो बे माइब्रानि बानायनाया बैसागुनाथ' जाबाय दंना मोदोम सोखादोलै मोदोमबाय दङ बेबो नोंनि हिन्जावाबो खम नङालाय जेरावबो जेना दे आरो आंबो संबाय थायाहाय लोंबाय थाया माब्लाबा लोंनो गोसोबाल' संब्रबो आंनाबो आरो अमा दङ नालाय एसे बिदिनो आरो दे होमबा बुरि आं बे खैजोमा बिदैखौ एसे एवहरनि बै माबाया होफैदोंमोन थफना एवदो बोराय हामाथो बरिया फ्राय खालामदो बेनिफ्राय बानलुआ देखानाय दोङो बेखौनो होबानो जाबाय दे होमबा बुरि दा ओमफ्राय जाबा खोन्थादो बासे अनसुलाहाय आंना बेरफुङालाय हाबाब आंनि सोराङासो बेफोरबायदि अननो रोङाखै गावनि हिन्जावखौ दा आंबो एथ'बां जौ फाग्लिबो नङाहाय आंहा नै गथ' मिलिजुलिनानै थायो दायो बेफोरबायदि अननाय होनो रोंदोंबा आंबो गोदो बेफोरबायदि गाज्रि जानाय नङामोनथ' जाबाय दं आंना 3 थालाखौनो लुथारबायहां आयु बिल्डिङा आंना सोलोङोलै माइया बेफोरखौबो जेननायाव गैया बहा थाङामोन नों गथ' आब' आं बुंबायना आङो ओंखारलांदोंमोन आरो एसे बाहेरायाव आं लोगोनिफ्राय फैसा खनसे बुंदोंमोन ना दाहार लाथ'नानै दा बेखौनो हाथायाव थांनानै दख'ना लाना फैबाय आं गांनै मा दाहार लाब्रबलायनानै नोङो दख'नासो लाना फैमारबावबाय लाब्रबारबाय नोंनानि बैसागु खाथि मोनफैबाय नालाय लाखानांगोनखा रावबो होग्राबो गैया जोंहा नोंथ' मिथिखायो आब' फैसानि बेसे आंखाल नों सिख्ला जानानै देलाया जानो हागौ आब' नों सिम्पोल थायो नोंहा हुदा जाबायदां नाथाय आं सिख्ला जानानै दा बेफोरबायदि देलायखायाबा बैसागु बोथोराव दख'नाखौनो गांसेबो मोनाबा होग्राबोथ' आसाबो खालामथावनाव रावबो गैया बेखायनो आङो माबा मोनसे बेबस्था लानांगोन ना आं सिगाङावनो बुंदोंमोन मा खालामना हरगोन नों फैसाखौ ओमफ्राय दाहार लानानै दाबाय होनबाय आङो आब'लै प्लिज बे टपिकखौ बेयावनो दोनथ'दो आं जि मेंबाय बेनो ओमफ्राय आं मोनसे खोथासो सोंनो सानदोंमोन सोंनो माने बुंनो सानदों
बे दाउ बयलार फानग्रा बेफारियाबो जोंहानाव मानो नोंखौ नागिरना फैखोदि? ना नों बाखि लाबोबाय दङ? दाउ फानग्राया आब'? इयो औ, आं मालाबा मालाबा लाबोयोना, एसेनो बिदि बाखि दं आरो। हरगोन आब' टेनसन लानाङा नोङो। मादि जागोन उरायना नोंजों? बाखि बाखि बाखि, गाननाय मानि बाखि, जानाय मानि बाखि। ओरैनोथ' थानो हाखाया नों बेफोरबायदि। हरगोनथ' मारै हरगोनथाय, जेबो बेबस्था गैया मायानो। आब', आं बेबस्था लागोन ना, आरो आंहा दाउ दंखायो माथो। बेफोरखौ फानगोन आरो हरगोन आरो। नोंबो हरनाङा, सिन्था दाला। नानि मारा दे, बेनिफ्रायथ' नै जि जारला जाबाय। जोंहानाव मिथिगौना नानि, आं बैयाव न' एसे फोसाबबाय थानायाव दहायो, दाना एकदमबारे न'निफ्राय जि बुरजा फैसा मोनदों आङो। हे, आंनि फैसाथ' नङा। आब' आंनि दोननाय फैसाखौथ' मोनाखै, सना फाननानै दोनखुमानायखौ। आब' नों मा फैसा मोनदों? आरो मानि फैसा बबेयाव? न'आव मोनदों आरो नानि। जि बुरजामोन, दा बेखौनो मिथि मोनाखै, जोंनावथ' रावनावबो बिदि फैसाबो गैयाना। नोंनिबोथ' नंखायादां ना? नोंनावबोथ' बहायनो थानो? हे, आंनिनो जागोन बियो आब'। आंनिसो। आंनि फैसाखौ दा आं बोरै आंनिबो होननो दे?